बेंगालराव खामानि मावनो थांनाय सासे बर' सुबुङा हाइ ब्लाड प्रेसार जानानै हरखाबै जिउ गोमानाय दुखुथिया नखरनो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा हरखाबै रांनि अनसुंथाइ हरो। बे समाव मोनसे दुखुनांथाव खौरां, गोबां बर' सुबुङानो गावनि नखर संसारखौ दैदेनलांनो थाखाय देश बिदेशाव खामानि मावनो थाङो। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसोदि माखासे नखर संसारखौ दैदेनलांनो गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनानै न'फारसे गोजोनै सौफैफिना हरखाबै जिउ गोमानाय खौरांखौसो मोनथिनानै मोननाय जायो। बेबायदिनो बेंगालराव खामानि मावनो थांनाय अदालगुरि जिल्लानि नागासुबा गामिनि पात' बर' बिथाङा हरखाबै हाइ बिपि जानानै हरखाबै बेंगालरनि बगाबान महावीर जैन देहा फाहामसालियाव अबथिरा जिउ गोमायो। पात' बर'नि नखरा बे जाथायखौ लानानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनाव मदद बियो। मदद बिनाय लेखा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा रांखावरिनि हेफाजाब हरो। नाथाय पात' बर'नि गोथै सहखौ न'सिम लाबोनो हायैलाय बेंगालर बर' गौथुमा जोबथा बिदाय होयो आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बेबायदि दुखुथियानि समाव आरो गोबां मुखुबनि गेजेरावबो हेफाजाब होनायखौ लानानै दुखुथिया नखरजों लोगोसे बेंगालर बर' गौथुमा रोजा रोजा साबायखर बावो आरो दुखुनि समावब्लाबो गोजोननाय फोरमायहरो। बेंगालराव खामानि मावनो थांनाय सासे बर' सुबुङा हाइ ब्लाड प्रेसार जानानै हरखाबै जिउ गोमानाय दुखुथिया नखरनो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा हरखाबै रांनि अनसुंथाइ हरो। बे समाव मोनसे दुखुनांथाव खौरां, गोबां बर' सुबुङानो गावनि नखर संसारखौ दैदेनलांनो थाखाय देश बिदेशाव खामानि मावनो थाङो। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसोदि माखासे नखर संसारखौ दैदेनलांनो गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनानै न'फारसे गोजोनै सौफैफिना हरखाबै जिउ गोमानाय खौरांखौसो मोनथिनानै मोननाय जायो। बेबायदिनो बेंगालराव खामानि मावनो थांनाय अदालगुरि जिल्लानि नागासुबा गामिनि पात' बर' बिथाङा हरखाबै हाइ बिपि जानानै हरखाबै बेंगालरनि बगाबान महावीर जैन देहा फाहामसालियाव अबथिरा जिउ गोमायो। पात' बर'नि नखरा बे जाथायखौ लानानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनाव मदद बियो। मदद बिनाय लेखा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा रांखावरिनि हेफाजाब हरो। नाथाय पात' बर'नि गोथै सहखौ न'सिम लाबोनो हायैलाय बेंगालर बर' गौथुमा जोबथा बिदाय होयो आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बेबायदि दुखुथियानि समाव आरो गोबां मुखुबनि गेजेरावबो हेफाजाब होनायखौ लानानै दुखुथिया नखरजों लोगोसे बेंगालर बर' गौथुमा रोजा रोजा साबायखर बावो आरो दुखुनि समावब्लाबो गोजोननाय फोरमायहरो। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101-536360 700-226-133 9101536360